खुलुमबाय बयखौबो नैबे फुंबिलियाव आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरायबावनाय जाबाय। आङो मैयाहाय मोनसे फेसबुकआव भाइराल जानाय फट'खौ लानानै मोनसे भिडिअ खालामदोंमोन। दा बे भिडिअखौहाय दा बिथांजोआ खावलायबाय थानायलाय डिलीट खालामनो, बिनिखायनो आङो बेखौ डिलीट खालामनाय जाबाय। खोथाया ओरैबायदि जाहैदों, बे खोथाया जाहैबाय बै सेंग्रायासो बे सिख्लानि नामावहाय फेक एकाउन्ट खुलिनानैहाय बे फट'खौ भाइराल खालामदों। आरो बे जायनाखि नोंथांमोना फट' नुदोंमोन, आङो स्क्रिनाव नोंथांमोननो फट' देखायदोंमोन, बै फट'मा वाट्सएपनिफ्राय स्क्रिनशट खालामनानै लानायनि जाहैदों। दा सिख्लाया आंजों मोजां सावरायबाय। नामाबोथ' बिथांनि जाहैबाय, बे फेसबुकनि स्क्रिनशटना बिथांनि नाम जाहैबाय। दा बे नामखौ लानानै बिथाङा एसे हिट मोननाय बायदि मोनदों। ओमफ्राय बे फट'मावथ' आं मोखां देखायाखैब्लाबो बे फट'माबोथ' बिथांनिनो। ओमफ्राय बे फट'माखौहाय बे सेंग्राया जायनाखि भाइराल खालामदों, बे सेंग्राया वाट्सएप भिडिअ कल रायलायनायावहाय स्क्रिनशट खालामनानै लानायमोन होननानैहाय आंनो फोरमायहरदों बे सिख्लाया। दा आं बे सिख्लानि कल रेकर्डखौहाय नोंथांमोननो खोनासंहोनो होननानैहाय बिनावहाय पारमिसन बिदोंमोन। ओमफ्राय बेखौबो होआसै, माने लाजिनाय मोनदों बिथाङा। बिनि रावखौ खोनायोब्ला नोंथांमोना साबसिन मोनबावगौमोन। दा आं मा बुंबावनो, बिथाङाबो पारमिसन होआखैसैब्ला, पारमिसन मोनाखैब्ला आं बोरै मा होननानैहाय नोंथांमोननो फोरमायबावनो। दा बिथाङाबो सिख्ला मानसि जाहैबाय, लाजिनाय फैयो। बिनिखायनो आङो बे भिडिअखौहाय डिलीट खालामनानै होफिनबाय। आरो बे सेंग्रानि भिडिअखौबो बानायनो थिनदोंमोन, नाथाय बिनि लाइना बबेजों फैदों बिनि प्रुफ गैयाब्ला आं बोरै बानायनो। नोंथांमोननोबोथ' प्रुफ देखायनांगोन, नङाब्ला नोंथांमोना ओरैनो जानला मोनला खोथा बुंलाबायो, भिडिअ बानायलाबायो बुंगोन ना। बिनिखायनो आङो बे सेंग्रानि सायावबो आं भिडिअ बानायनो हाया। दा बे सेंग्रानिखौहाय आङो मोनजोबनानै दङ गासैखौबो। सोर हिनजावजों मा खालामो, सोर हिनजावजों मा खालामा, बिनि डिटेल्सखौ आं मोनजोबनानै दं। दंनायालाय बे सेंग्राखौबो आङो मिथिबाय सोर। दा बे सिख्लायानो गावनो फोरमायनानै लाहरजोब्बाय, ओरैबायदि आदा होननानैहाय आंनो खिन्थाहरजोब्बाय। ओमफ्राय दा बे सेंग्रानि सायाव आङो भिडिअ खालामफिननोबो, दा बै लाइना बबेनिफ्राय जागायजेनामोन, बै लाइननि रोदाखौनो बस'नानै होबायब्ला, जाय बिथांजोआ गावनिफ्राय पारमिसन होआखिसैब्ला, आं बै सेंग्रानि बागैबो मा बुंनो हाबावनो। आंनाव मा प्रुफ दङ? आं जेबो प्रुफ देखायनो हाया। बे लाइना बबेनिफ्राय फैदोंमोन, बबेनिफ्राय फैयाखै, बबेनिफ्राय बुरखांना लाबोदों, बेखौथ' आङो रायजो राजानि सिगाङावहाय प्रुफ होनांगोन। ओमफ्रायसो ना जोङो भिडिअ बानायनो हागोन। जों गासैबो इउटुबारफ्रा भिडिअ बानायनो थाखाय गासैबो समनि आंखाल। नाथाय बे समनि आंखालनि गेजेरावनो 10-15 मिनिट टाइम दिहुननानै जोङो भिडिअ बानायो खस्थ' खालामनानैहाय। थेवबो जों बे खस्थ'नि फिथाइखौहाय माबा मोनसे जायोब्ला ओरैनो थांगार होफिननाङो। भिडिअखौ डिलीट खालामनांफिनोब्ला बे जोंनि खस्थ'नि फिथाइया बे दैयाव थांबाय। नोंथांमोनाबो बयबो मिथिगौ। ओमफ्राय गुबुन फारसे ओरैहाय गुबुननि मान सन्मानखौबो नायनांगौ जायो। जोंबो अहं खालामनो हाया। बिनि थाखायनो आङो डिलीट खालामनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। भिडिअखौ बानायनानै मानो डिलीट खालामो बेफोरबायदि साननो नाङा। दा ओरै फारसेथिं खावलायबाय थानायलाय, गले गले खावलायबाय थानाय, बर'जों बर' अनदेना आदा बेफोरबायदि खावलायबाय थानायलाय आङो बिथांनि खावलायनायखौ नाजावनानै लाबाय आरो आङो बे भिडिअखौ डिलीट खालामबाय। माने बेफोरबायदि खावलायजाला थानो हाया, गोसोआ बोरैबा मोनो, आवलिखाङो, एसे अनखांनाय फैयो। बिनिखायनो आंबो थानो हाया। आंनि जायगायाव गुबुन इउटुबारमोनहा डिलीट खालामनाय नङामोन जानो हागौ। आरो बांसिन मानसिया भिडिअखौ बेफोरबायदि डिलीट खालामनो थाखाय बानायखाया। जों बयबो बेखौ मिथिखागौ। नाथाय सासे सिख्ला मानसिनि मान सन्मान जाहैबाय, जोंबो नायनांगौ जायो हिनजाव मानसिनि मान सन्मानखौहाय। बिनिखायनो हिनजाव मानसिनि मान सन्मानखौहाय सन्मान होनानैहाय आङो बे भिडिअखौहाय डिलीट खालामनाय जाबाय रायजोफोर। दा नोंथांमोना बिनि सायावहाय जेबो दुखु मोननो नाङा। दा जोङो बयबो अनलायनांगौ नालाय, बेनिखायनो अननायनि गेजेरजोंहाय आङो बे भिडिअखौ बोखारनानै होबाय। जाय सेंग्राया बिनि फट'खौ स्क्रिनशट खालामनानै बेफोरबायदि वाट्सएपआवहाय हिनजावनि नाम खुलिनानै, बे सिख्लानि नाम खुलिनानैहाय भाइराल खालामगासिनो, नोंथाङा साबधान थादो। आं बुंहरखायो आन्दोलाबो। आं नोंनि मुंखौ लानो थांला, खिन्थु आङो मिन्थिबाय नोंनि मुंखौ आङो लानो थांला खनले। आरो नों सोर हिनजावजों, मा साबैसे हिनजावजों नोङो लाइन लादों, सोर हिनजावजोंहाय उन्दुदों, बैनि फट'माबो आंनाव दंजोबसै। आं गोसो जायोब्ला नोंखौ जावनो हायो। मानोना दा बै रोदाखौ बुखुनानै होनायखायसो आङो थाबथाबाय। नङाब्ला नोंथांखौ आङो गोसोबायदि जावनो हासै। दा सोरजों मा खुदुमलायदों, सोरजों मा गोबालायदों, बैफोरनि फट'मा आंनियाव सफैनानै दंजोबो। नोंथाङा गावखौ आन्दोआव दोननानै बेफोरबायदि बांद्राय खालामनो नाङा। बेबायदि मालायनि लाइफखौ अयथासार खालामनो नाङा। मालायनि लाइफजों गेलेनायनिफ्राय गोजानाव था। आङो बैखौ बुङोनो, बै सेंग्राखौ आङो नामबो लाला,
नामबो मेनसन खालामला आङो नङाब्ला नोंथांनाव बिराद हिट जाहैनो हागौ जुदि आं नाम मेनसन खालामो बिनिखायनो आङो बुङो दिनैनिफ्राय बेफोरबायदि गोदाव सोराव भाइराल दाखालामलाबाय गुबुननि फट'फोरखौहाय नों सिगांसो थोलायो ना मायोमोन बियो नोंनि खोथा नाथाय बियो नोंनि पारमानेन्ट जायाखै नोंनि रेजिस्टार जायाखै नोंहा बेवहाय बार बार मालायखौ आसि थुलुबाय थानोहाय मोन्थाय गैया जुदि बोरैबाफोर बे हिन्जावा नोंनि सायावहाय मेन्टेलि टर्चारनि केस खालामबाय दालि ओंख्रि जाबाय थानांगोन नों बाबु बुंखायो आं बेबायदि मालायखौ गोदाव सोराव नंखायावनो बदनाम दाखालामलाबाय बेबायदि नंखाय बदनाम खालामनायनिफ्राय गोजानाव था आं मोजांखौसो बुंहरो नोंथाङाथ' आंनि भिडिअखौ नायदों जानो हागौ नायो जानो हागौ नाथाय रिसपेक्ट होनानै सन्मान होनानैहाय आङो नोंनि मुं आरो नोंनि गामिनि मुं आङो बुंनो गोसो गैला बेवहाय जुदि आङो बुङो नोंनि गामियावबो जोबोद हिट जाहैगोन आरो नोंबो हिट मोनगोन आं बुंनांगौब्ला आं बेखिनिखौनो बुंनानैहाय फोजोबबाय दिनैनि भिडिअखौ गोजोन्थों बयनिसिमबो